हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नै बेसेबा गोबावनि उनावसो भिडिअ मोनसे लाबोनो सानलायबाय आं। ससे भिडिअ बोग्रिबारियाव फैदो आरोना, नै बेरायनो फोथाराव फैदो। ओमफ्राय एसे फट' साफायजादोंमोन। ओइनो बिजावजालिया फट' साफायजागासिनो, आं साफायजाखांबाय। ओमफ्राय नै बोग्रिया जाहाना नै गोजौ गोजौ जाबाय आरो। ओमफ्राय भिडिअखौ आङो लाबोनाय जाथाराखै आरोना दासान्दि, बारा बारा माने लाबोआखैयानो, गोबावानो जाबाय। इदि सब खोथाखौनो आङो ससियेल मिडियायाव खोथाजोबनो लुगैया आरोना, ओंखायनो एसे प्रब्लेमाव दङ। ओंखायनो आङो भिडिअ बारा लाबोआखै। उनावहाय लाबोगोन र', मास मोनब्रैफोरनि उनावहाय बा मास मोननै मोनथामनि उनावहाय आङो लाबोगोन, फोरमायगोन उनावहाय। ओमफ्राय दा बारा खिथाथ'ला आरोना मानि थाखाय आं भिडिअ बानायाखै। ओमफ्राय नै बोग्रिया जानानै बोग्रि गायनाय देखायदोंमोन ना, बोग्रिया इखिनि जौबाय आरो। ओमफ्राय मालायफोरनिया मालाय मा होनो गोजौ गोजौ जाबाय आरो। ओमफ्राय जाहाना बारा गोजौ जायाखै। ओमफ्राय नै जाहाना बोरायाबो खामानि मावनो थांदों नालाय, हाग्रा जाजोबनानै दङ। नै जि हाग्रा जाजोब। बेक केमेरादो खोथैनि र' आं र' बोग्रिया फैगोन नामा? नों मा फैगोन? बारा गोलाव लाया भिडिअखौ, बिराद इडिट खालामनो बाग्रा जादों आङो। बोग्रिया जौवाखैहाय जाहाना बारा, बोग्रियानो जि हाग्रा जानानै दङ। बोराया दा माबा दाख्लै समबाराव सुथि मोन्दोंमोन। ओमफ्राय समबाराव माने अखा हाना होबायना, ओमफ्राय दानस्रांनो मोनदिया, बिदि जाबाय आरो। फटक साफायजागासिनो बिजावजालिया। दा भिडिअखौ हेगारबाबो बारा भिउस फैखानाय नङा आरोना लोगोफोर। अब्लाबो आङो हेगारबाय, गोबाव जाबाय नालाय हेगाराखै नालाय बानायबाय आरोना। फुख्रियावबो जि दै दङ। भिडिअखौ आङो बारा गोलाव खालामला आरोना लोगोफोर। ओरैनो बोग्रि बागानखौ एसे देखायनो होननानै, मेम'रिनि थाखायबो थाथोंसै होननानै आङो बानायबाय। बे भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर। मोजां मोनदोंबाथाय जाय जाय नायदो, बाराथ' नायनाय जाखानाय नङा, गोबावनि उनावसो हेगारदों नालाय। मोजां मोनबाथाय लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो अन्नानै। बिदिबा बाय बाय।